जोङो फिसिनि सिबिनि बार्थडे जानो थांगासिनो जोङो आबो जादोंमोन आलासि जाफैदोंमोन आरो गुप्तपुरियाव ओमफ्राय बिसिनिफ्राय दायो माबा टाउनाव थांगासिनो दङ टाउनावसो खालामो रेस्टुरेन्टआवसो खालामगोन पार्टिखौ बेखायनो गामियाव खालामलानो दा बिसिनिफ्राय जों थांगासिनो आरो दायो लोगो मोनसिगोन बार्थडे गार्लखौ सहैबा आरो आगैमोनहाबो कल्पनामोन इसामोन फैगासिनो इसथाबो न'निफ्राय जोंखौ नेगासिनो नेनो हालानो थांगासिनो जों ओमफ्राय एसे टट'खौबो दावरायनो थिनबाय जों मोनफैबाय जों नै सामान्य सोरबा सामान्य होनो मा होनो स' थुदो मादैजों जाग्राफ्रा आयौ माथो हाला केकखौ रेडि खालामगासिनो जाग्राफ्रा नै खावसे माखासेया जाग्रोगासिनो नेनो हायिनि न' थाब थानांगौनो माखासेया रेडि बाइकसो थानाखैमोन आं खावसे बुगालायनाय ओइ मोनथायखौ आं नुबाखैहाय दासो नुदां हाला
Sarah. Baik, baik. Lucky. Makan Lucky. Bye bye. Thằng ba đừng đi thằng à. Anh dám đừng quay kìa. Thằng chicken đi thằng à. Thằng nó bắt đầu đưa nữa. Hostel đâu? Bye bye. Thằng thứ sẽ hạng gì? Đi ra phục bay thì thằng đó mình bị thằng á. Thằng cô ra vậy. Mami ada lang dengay bang. Oh. Dah pun ukuran mami menku. Mami menku nak ada ki baba hin ne. Dah baba hin ne. Oh lang ke. Lai cuma gaya wei ni. Lai ni ni. Udah jalan sih Ki. Tuh, Kang Baik. Udah. Mami ya, pergi ke sini. Nah, ya dah sanggup. 자리에 흩어졌네. Aku. Yêu nó mà ba đứa con riêng người yêu nè. Để khai trơn.